नोंथांखौ वार्निं होदों नोंथाङा गुबुन जायगाफ्राव फाग्लाफोर बायदि खोथा बुङोब्लाबो जोंनि बे जिंगाबिल हालामाव बेबायदि नोंथाङा खोथा बुंनो हाया बेनिखायनो नोंथांखौ लास्ट वार्निं होदों नेक्स्ट बाव नोंथाङा बेबायदि खोथा बुङोब्ला नोंथांखौ जिंगाबिल दालाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जिंगाबिल हालामनि साफ्रोमबो रायजो जानाय रायजो राजाफ्रा नोंथांखौ थोंजोङै एक्सन लानाय जागोन नोंथांखौ होसोनाय जागोन जिंगाबिल हालामाव नोंथाङा फैनानै जानला मानला खोथा बुंनो हाया बेनि सायाव बिथां बिक्रम दैमारिया गोख्रोङैनो इनडाइरेक्टलिनो गोरायै माखासे बाथ्राखौ जों बुंनायखौ खोनानो मोन्दों खौरां बिजोंफोराव लोगोसे आरो जोंनि जिंगाबिलाव फैयोब्ला जानला मानला खोथा बुंफैयोब्ला जिंगाबिलनि रायजो राजाखौ लानानै जों बिक्रम दैमारिखौ होसोनोबो गोनां जानो हागौ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनि सायाव फिन दिनैहाय आरोबाव बिक्रम दैमारि कन्ट्रेक्टर एस'सिएशननि आफादगिरि बिथाङा मोनसे गोख्रोङै स्टेटमेन्टखौ जों होनायखौ नुनो मोन्दों बिक्रमा सिखाव सिखाव होननानै होसोदोंमोन नाथाय बावहाय मेइनलि सोरबायासो गुरुब्ला ओंखारहैनायफोरबायदि बाथ्राखौ जों नुनो मोन्दों बा खोनानो मोन्दों बिथां बिक्रम दैमारिनि राव नङा होमबा आं नैबे बाथ्राखौसो बुंनो लुबैदों जोंनि जिंगाबिल एरियायाव फैनानै जानला मानला खोथा बुंनो मोना बे मोनसे राव लोगोसे आरो जोंनि बे ओनसोलाव नोंथां बुंनाय बायदि नंगौ रावबो मिथिया जिंगाबिल एरियायाव मा जादों मा जायाखै बेखौ जों मिथिया लोगोसे खिन्थु जिंगाबिल एरियानिफ्रायनो रायजो राजाया दुख सुख बाथ्राखौ मोनसे निउस पर्टेलाव बा दामनायखौ नुदों हयथ'बा नैबे फरायसा आफादनि जाय फंबाया जेरैबायदि बाथ्रा बुंदों बियो बै बे बेक्तिनि गोसो सिंनि बाथ्राखौ दांनायाखै बियो सानदोंमोनदां जोंखौनो मानियो जोंखौनो गनायो नाथायबा नोंसोर फंबायमोनखौबो बारा गनाया दै बै बे रायजो राजाफ्रा आं गाबोन फुङाव दामगोन नैबे रायजो राजानि मोनसे स्टेटमेन्ट दङ बिखौ गाबोन फिन दामफिनगोन जिंगाबिल एरियानिनो जिंगाबिल एरियायाव जुदि नैबे फरायसा आफादनि फंबायफोरखौ जुदि मानियोमोनबा मानो बै रायजो राजाफ्रा मानो बेफोरबायदि स्टेटमेन्ट होनो गोनां जाखो साननो गोनाङा बिसो दिनैहाय बिक्रम दैमारिया फंसे बाथ्रा बुंदों फरायसा आफाद किन्तु अनलि एबसुखौ थांखिनानै बुङाखै फरायसा आफादाथ' गोबां दं सिदायै बुंनो थाङोब्ला किन्तु सोर मोनसे फरायसा आफादखौ बाथ्रा बुंदों नंगौना नङा बेखौ एसे स्टाडि खालामनांगौ दिनैहाय बिक्रम दैमारिया बुंदों सिखाव होननानै होसोदोंमोन नाथाय बावहाय सोरबायासो दिनै गुरुब्ला ओंखारनानै होदों ओंखायनो बिक्रम दैमारिया दिनै बै फंबायफोरखौ बुजायहरदों आरो खोनासंना लानायाबो मोजां बिक्रम दैमारिनि बाथ्राखौ दा खोनासं बिक्रम दैमारिनि खोथाखौ दा खोनासं रायजो राजानि खोथाखौ खोनासं आं बेखौल' बुंगोन बिक्रम दैमारिया हयथ' पलिटिकेल लाबालाबनि थाखाय माखासे बाथ्रा बुंनो हागौ नाथायबा बिक्रम दैमारिनि खोथाखौ दा खोनासं ओरै प्रलाद ब्रह्मनि खोथाखौ दा खोनासं कास्टम बसुमतारिनि खोथाखौ दा सं एज ए हल बिपिएफनि बाथ्राखौ दा खोनासं बै बेक्ति बै रायजो राजा दिनै बै रायजो राजाया दिनै फरायसा आफादनि सायाव मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंखो नंगौना नङा बे बाथ्राखौ एसे स्टाडि खालाम आरो बै बे रायजो राजाया दिनै नोंनिख्रुइबो गोरोंसिन ना फंबाय ओंखायनो बै रायजो राजानि बाथ्राखौबो फंसे फंनै बाथ्राखौ 100थायाव मोननैल' बाथ्राखौ खोनासंनानै ला आरो गोसोआव सोनानै ला बे बाथ्राखौ लानानै एसे बाथ्रा बुंनायफोरखौबो एसे सोलोंलाङोब्ला मोजां फरायसा आफादा एबसुआ सोरखौबा धमकि सोरखौबा होसोगोन होननानै फोरोङाखै बाबु नोंबायदि गोबां फरायसा आफादफोर दं नोंनि जिखिनि राव नोंनि धमकिखौ रावबो गिया आरो फरायसा आफादा धमकि होब्लाबो रावबो गिला दिनैनि दिनाव सोरबा माबा मोनसे फरायसा आफादफोरा धमकि होब्लाबो रावनिबो धमकिया सलिया दिनै बे टेक्न'लजि एथ'राब आप टु डेटआव नों माबायदिहाय बेफोरबायदि थ्रेटेनिं होखो नोंखौ नोंनि परिसयखौ नोंनो होनानै लादों नोंखौ मा टाइपनि मानसि होननानै बुंगोन नंगौना नङा ओंखायनो फंबाय
माखासे फरायसा आफादाव दङ होननानै, जों फरायसा आफादनिनो सोद्रोमा होननानै, जों फरायसा आफादनि मेम्बार होननानै फरायसा आफादा मान सन्मान दं। एज ए बर' जाथियाव होनगोन दै, बर' जाथियाव बर' हारिनि थाखाय आफाद खुलिग्रा नाम्बार 1 होननानै बुङोबा एबसु, सिदायै बुङोबा दिनै फरायसा आफादा दिनै आन्दलन खालामदों। फरायसा आफादा दिनै बै समनि एबसु पिटिसिखौ नों फंबाया मोनाखै आन्दलनखौ, मिथिबाय? नों थिउरिल' मोनदों नों फंबाय। जों प्रेक्टिकेल मोनबोदों, जोंनि मेगन सिगाङावनो होसोलायनाय एबसु पिटिसि बे समनिखौ जों मोनबोदों। नों फंबाय बे जुगखौ मोनबोआखै। जों दुब्लि बारियाव थानानै आगोर मोनाखै फंबाय। नोंनि थ्रेटेनिंआ सलिया, मिथिबाय? नोंनि धमकिया सलिया, मिथिबाय? आं बेखौल' बुंगोन। खिन्थु बै समनिफ्रायनो फरायसा आफादानो मोनफा मोनफा आफाद खुलिदों होननानै बुंबाबो लस गैया। फरायसा आफादानो आन्दलन खालामनो फोरोंदों एज ए बर' जाथिखौ, बर' हारिखौ। जों होनबा दिनै फरायसा आफाद एबसुखौ एसेब्लाबो मोजां मोनो गोसोआव। खिन्थु नों बायदि फंबाया, नों बायदि गथ'आ, थालो गोरलैया सोरखौबा धमकि होगोन, बे सलिया। बारा गोलाव बाथ्रा बुङा, बिक्रम दैमारिनि बाथ्राखौसो एसे खोनासंनानै लानि। भिडिअनि गेजेरजों आङो सानैसो फंबाय बिथांमोनखौ बुंहरनो नागिरदों, खावलायहरनो नागिरदों, बोसोन हरनो नागिरदों। मैयानि दिनावहाय मोनसे निउस बयबो नुदों, आंबो शेयार खालामनानै होदों आरो लोगोफोरखौबो शेयार खालामना होनो थाखाय आं खावलायदों। जोंहा उदालगुरिनि सिङाव थानाय जिंगाबिल हादाननि दालाय बर' फरायसा आफादनिफ्राय फैदों बे भिडिअआ। दा बे भिडिअखौ नुनानै आं थोंजोङै जोंहा जिंगाबिल दालाय बर' फरायसा आफादनि फंबायफोरखौ, बिबानाव थानाय बिथांमोनखौ आङो बुंहरनो सानदों। एबसुआ फैसा खांना जाग्रा आरो जिंगाबिल दुलाराय बर' फरायसा आफादा हानि मुङै फैसा खांना जाग्रा होननानै सोर बुंखो? बबे भिडिअआव नुखो जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैसा खांना जाग्रा? बबेबा हानि मुङाव जिंगाबिल एबसुनि दैदेनगिरिफोरा फैसा खांना जाग्रा होनना बबे भिडिअआव नुखो? आंथ' बुंदों फरायसा आफाद होनोब्ला नोङो गोबां जातिनि फरायसा आफादफोर दङ, आं बेखौसो बुंदों। नाथाय दिनै बिथांमोना बबे सर्सनिफ्राय, बबे भिडिअआव नुनानै फैसा खांना जानायनि जोंखौ बदनाम होदों होनना बुंनो हाखो? आं दिनै बेखौ बुजिला। उन्दै फंबायफोर, नोंसोर भिडिअखौ मोजाङै नायफिन। बेयावहाय दुलाराय बर' फरायसा आफाद होननायबो गैया, बर' फरायसा आफाद होननायबो गैया, जिंगाबिल दालाय दखरा फरायसा आफाद होननायबो गैया। बेखौनो लानानै नोंथांमोना बुंदों जे होसोगोन, बुगोन, रायजा होसोना हरगोन, बे खोथाखौ नोंथांमोना बुंदों। एबसुआथ' मानसि होसोग्रा नङा, राजनितिकनि दैदेनगिरिफोरासो, राजनितिकनि मानसियासो मानसि होसोयो, बुयो। एबसुआथ' मानसि बुलायोब्ला, नांलायोब्ला, दावराव जायोब्ला बादा खालामग्रासो। अब्ला दिनै नोंथांमोननि लिडारा सोर? नोंथांमोनखौ सोर लिड खालामदों? नोंथांमोना बबेनि? दिनै आं सिनाया, मोनथियाबो। नोंसोर लिडारा माबायदि गियान होयो, माबायदि खोथा बुंनांगौ, नोंसोरसो मिथिसिगौ। नाथाय आं बुंदों, बै रायजोफोरजों रायज्लायनायाव मिडियानि गेजेराव आं बुंदों, सिखाव होननानै आं बुंदों। सिखावाबा सोर? नाथाय सिखाव होननायावनो जुदि सिखावा खारग्रोयोब्लाथ' बेखौनो सिखाव होनना सानखागोन। थिग बेबायदिनो दिनै आङो फरायसा आफाद होननानै बुंबाय। दिनै जिंगाबिलनि सानैसो फंबाय बिथांमोना गावसोरनो बारसोमनानै लाफैबाय। अननानै खावलायदों, मोजाङै सालाय, मोजाङै दैदेनलां। बर' जातिखौ नोंसोरखौ लानानैनो दिनै इयुन दैदेनगिरि होननानै सानो। नाथाय
मोनथिया हसिया बुङै खोथाफोरखौनो लानानै सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा खावलायहरनायाव जुदि बुङोब्ला होसोनो होयोब्ला बुनो होयोब्ला बिसोरबायदि लिडारनिफ्रायसो नोंसोर गोजानाव था। नङाब्ला नोंथांमोननि इयुनाबो गाज्रि जागोन, रायजोआबो दिनै नोंसोर गाज्रि मोनगोन। सासे दालाइ एबसुनिनो जिंगाबिल दालाइ एबसुनि सासे फंबायखौ आं साबायखर होयो। बेयो आंनियाव दिनैनि फुङाव फन खालामहरदों, जोंना एसे गोरोन्थियानो जाबायदां आदा। बेयावथ' एबसुनि खोथा बुङाखै, दुलाराय बर' फरायसा आफादनि खोथाबो बुङाखै, दालाइ जिंगाबिल एबसुनि खोथाबो बुङाखै। एसे मिसकनसेप्ट जाबाय बायदि मोनदों आं। आंनिफ्राय आङो अपलजि आरो गोरोन्थि जानायनि थाखाय आं निमाहा बिदों होननानै सासे एबसुनि दैदेनगिरिया बुंहरदों। आं बे फंबायखौ खावलायदों, नोङो बुं आरो बेबायदि इयुनाव जेन जाया आं बेखौ दिनै खावलायदों। थेंक इउ।